हाय लोगोफोर जों दायो हाथाय जानो फैदोंमोन ओंखाम उखैना जों दायो चाउमिन जानोसै ओमफ्राय नोंसोर नायलांबाय थादो लोगोफोर मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम चाउमिना सफैबाय आंना उदैयानो फुलखा लोगोफोर ओंखायनो आं नायनानैनो जानोनो बानाय मोनबाय चाउमिनखौ होमबाबो एसे जासाबनोसै जाबाय थादों नायबाय थादों लोगोफोर आं जाया आंनोबो लाबोदोंमोन नालाय बे जागोन आरोना जाबाय था लोगोफोर नै जों मा लादों जों मानो होनोबा हाथायाव फैदोंमोन जोङो हाथायाबो फिसा जायो जोंना देवबार हाथाय नैबे जाबाय मबाइल चार्जार नै ओमफ्राय नैबे जग ओमफ्राय नैबे लबार खानाय खाग्रा ओमफ्राय क्लिप ओमफ्राय नैबे गस्ला स्पुटिं गांनै लोगोफोर ओमफ्राय नैबे नै बेयो आं न'आव लांनो लाबाय नै आङो न'आव लांनो लाबाय खेबसे दं ओमफ्राय सिख्लाफोरायाव थाफैब्ला बारन खारनानै गोसोथोलायनो हादोंना लोगोफोर आं दायो न'आव जालायनोसै लोगोफोर दहाय टाउनाव जाना फैनानै न'आव जाफिनलायनोसै नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय जानांगौ बे थाइबें ओमफ्राय नै आङो चाउमिन जानो नागिरदों चाउमिन नै लोगोफोर जानोसै आं दायो नैबे दै लोगोफोर नै फेना लोगोफोर जोंना कारेन्ट थांनानै नै खोमसि नुबाय मानसिफोरखौनो गोसोम गोबासो नुजोब्बाय नै लोगोफोर कारेन्टआ फैलायबाय दसेनो थांलाय फैलाय जादों जानोबा कमेन्ट हरदो लोगोफोर माबायदि नुदों साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामदो अन्नानै प्लिज आं जोंना खोमसिथार नै कारेन्ट थांदों लोगोफोर हायबाबो फैया